नैबे मैगं बागानखौ एसे नायनो नागिरदों नायहोगोन ना नायहोआथाय सिङाव माबायदि मावो नोंथांमोननो देखायनो नाजानोसै Okay. नै नोंथांमोनहा नायदो माबायदि प्लान्टेसन खालामदों मैगंखौ नै बे दै बे पाइप नुवाखै दैजोंनो हा था नांनांलाया दै दंजोबो नै बे पाइपजों दै पुरा Yes only water नै नायदो लेटुस बियो रेड करेल बिराद गिदिर नुवाखै बिराद गिदिर जेरावबो This one is different one or is this a radish Ooh नुबायना नोंथांमोनहा माबायदि आबाद मावदों नै पुरा टेक्नोलॉजीजों बिराद गिदिर गिदिर न' बिदिनो बानायनाय पुरा साप्लाय खालामो बेनिफ्रायनो सिटियाव नोंथांमोनहा नुनानै माबायदि मोनखो नोंथांमोनहा बयबो आंखौ कमेन्टआव लिरदोंमोन ना एसे आबाद मावनायखौ देखाय होननानै टेक्नोलॉजीजों नै बे पुरि टटली माने टेक्नोलॉजी पुरा जोंनि बायदि नङा नोंथांमोनहा नुबायना नुवाखै नै बिसिबां गिदिर गिदिर न' बेबायदिनो पुरा माने होथेजोबनाय जेबो एम्फौ एनला हाबनो हाखाया मुलि थुलि माने सारनांगौनि जेबो दरखारानो गैया दा नुबायना माबायदि खर' बाहायनानै टेक्नोलॉजीजों ओरैबायदि सिम्पल मेथडआव आबाद मावदों नै मैगं थाइगं गासिबो नै बाहायबो गिदिरथार फार्म दङ एसे सिङाव हाबनो मोनगोन ना मोना नाजानोसै हाबनो मोनोबा नायनोसै मा मा मैगं थाइगंफोर नुनो मोनगोन बे फार्माव नुबायना बिथिंबो आरो बिथिंबो लेट्स गो एन्ड चेक आउट ब्र पुरा होथेजोबनाय जेबो एम्फौ एनलायानो हाबनो हाखाया टमेट' नै बाहाय गुदुं दङ जेबो हा था सोआखै सम सम दै होयो बेनिफ्राय नै माबा माबि होलाबायदों बेनोसै नुबायना नै दिनैसो गायजेनबाय बे टमेट'खौ गोरलैसो बेयो पुरा टमेट'नि जोब नै बेखौनो बाहायो बिसोरो This is the soil they have collected and they use. Yeah, I think it's they put only little, not much. नुबायना नै नोंथांमोनहा माबायदि खालामदों आं जेबो बुंनांला नोंथांमोनहा नुनानैनो बुजिखाबाय नै नायबावदो नोंथांमोनहा नै बेयो जिंखा माबायदि गायदों नुवाखै नै जिंखाखौ पुरा नेट जोब नै नेट नुवाखै माबायदि प्लास्टिक बेगाव हा होबाय हायाबो आलदा रोखोमनि हा नर्माल हा नङा ओरैबायदि खर' बाहायनानै आबादखौ मावदों नुबायना नै पेप्सिकन जोब बेहाय पेप्सिकन मानिनांगोनलै बिसिनि खर' बाहायनानै मावनायखौ नै बिसोर टमेट' देरबाय बिबारबो बारजेनबाय पुरा दुरुं खाजोबो नुवाखै नै ओमफ्राय पुरा बानलुआवबो दुरुं खाजोबनाय नै मानो होनबा गोजौ गोजौ जौवो ना बाहाय दै होयो नै बेलाय दै बेनिखौथ' नुबाय दा नैबे फारसेनिखौ नुगोन ना नुवा एसे नाजानोसै नायनो लाव जोब बेयो नै लाव
नुबायना माबायदि गायदों लावखौ हेलो नायबाय बिन्स गोजा मा मैगं होननांगौथाय बियो बिबारफ्राथ' जोगोनार बायदि नाथाय जोगोनार नङा नामाथाय गाजर बियो गाजर बिसोर थाइबें सबाय बिमा थांफिननांसिगोन अखायाबो नै फ्रि फ्रि थाइफ्रिगासिनो दङ एक्चुअली आइलाव खालामामोन अब्लाबो जोङो माने नायखुमानो हाबाय आरो नुबाय नोंथांमोनहाबो नुबाय नुवाखै माबायदि स्मार्ट वे अफ माने मैगंफोरखौ आबादफोरखौ मावो नुबायना नोंथांमोनहा माबायदि जोङो दा थांफिनसिगोन अखाया हाबफिनबाय नुवाखै लाकिलि बाहाय नै बेबायदि थुम्बु खोंनाय दंमोन प्लास्टिकनि बाहाय थाथ'नांसिगोन अखा हागासान्दि